हेलो फ्रेंड्स फरायबाय माइब्रटेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट लानानै फैदों जायफोरनाखि नोंथांमोना जब मावनायनि इन्टारेस्टेड दङ एबा मावनो गोसो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों इम्पोर्टेन्ट आपडेट एबा एडभार्टाइजमेन्ट नोटिस नोंथांमोननो होनो लानाय जादों बेनो जाहैबाय BTC नि जब सिगांनि समाव जों बेफोरबायदि माखासे एडभार्टाइजमेन्टखौ मोनबाय थादोंमोन आरोबाव फिन खनसे बे एडभार्टाइजमेन्टआ फैफिनबाय बेनि भेकेन्सिस आरो बेनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया आरो बेनि माखासे सिलेक्शन प्रसेस बेफोरनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन आरो बेनि माखासे क्राइटेरिया बेनि एरिया बेफोरनि सोमोन्दैबो जों बबे डिस्ट्रिक्टनि एप्लाइ खालामनो हानाय जायो बेनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन आरो बेनि सिलेबास बेफोरखौबो जोङो साबजेक्ट वाइज जोङो बेखौ मिथिनानै लानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो जुदि लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि दायो जोङो बे जबनि सोमोन्दै मिथिनानै लागोन बे जबा मा आरो मानि आन्दाराव जोङो मावनो नांगौ बेनि सोमोन्दै मिथिगोन आरो बेनि क्राइटेरियाफोरखौबो जोङो क्लियारै मिथिनानै लागोन बेनि भेकेन्सिसआ जाहैबाय 240 बे जबा जाहैबाय BTC नि जब आरोना बेहाय PCDC नि जोङो खामानि मावनांगोन एबा PCDC जों लाफानानै जोङो ब्लकजों फुरा कानेक्टिंलि जोङो बेनि खामानिया जागोन आरो गोजौआव जोङो नुनो मोनदों 20 मार्च खालि बे नटिसआ इसु जादों आरोना जोङो बेखौ मोननो हानाय जादों बे पस्टखौ जोङो सेक्रेटारि पस्ट होननानै मिथिनाय जागोन आरोना सेक्रेटारि पस्ट बेनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया जोङो बेखौ दानिया नायनोसै जोङो सोरबादिया एप्लाइ खालामनो हानाय जायो बेवहाय खमावनो ग्रेजुवेट जानो नांगोन होननानै बुंदों जायखिजाया एनि स्ट्रिम नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन लोगोसेनो नोंथांमोनहा 1 इयारनि कम्पिउटार डिप्ल'मा थानो नांगोन आरो बेनिफ्राय बेनि एज लिमिटआ जाहैबाय खमावनो 18 इयार्सनिफ्राय लानानै 40 इयार्ससिम नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंनि ST हिसाबै जोङो बेवहाय 5 इयार्स प्लास जोंहा दंबावो बेनि एप्लाइ डेटआ 24 निफ्राय जागोन दे 24 मार्चनिफ्राय जागोन बेयो एप्लाइआ बेनिफ्राय नोंथांमोनहा जायफोरनाखि इन्टारेस्टेड नोंथांनि मबाइलजोंनो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लानो हानाय जागोन बेवहाय 200 बे 200आ जोंनि ST नि थाखाय बेनिफ्राय 300आ जाहैबाय बेवहाय होखादों OBC आरो MOBC बेनिफ्राय जेनेरेल केटेगरिनि जायफोरनाखि केन्डिडेट्स नोंथांमोनहा बेवहाय 300 नि पेमेन्ट खालामनो नांगोन आरोना अनलाइननि गेजेरजों बेवहाय पेमेन्टआ जाहैबाय UPI बा क्रेडिट डेबिट कार्ड बेफोरनि गेजेरजों एबा नेट बेंकिं बेनि गेजेरजों नोंथांमोनहा पे खालामनो हानाय जागोन अनलाइन प्रसेसनि गेजेरजों बिनिफ्राय जोङो एप्लाइ प्रसेसआव जोङो माखासे गोनांथि जानाय डकुमेन्ट्सफोरखौ मा टाइपआव जों बानायनांगौ बेवहाय जोङो मिथिनानै मोनदों जे PDF जोङो खालामनांगोन बेनिफ्राय बेनि फाइल साइजआ जाहैबाय 1 MB आरोना 1 MB आ जाहैबाय मेक्सिमाम बेनिफ्राय देरसिन जानो मोननाय नङा बेनिफ्राय खम जानांगोन आरोना आरो बाराद्राय फिसाद्रायबाबो बियो माने क्लियार जानाय नङा आरोना बेनि माखासे डिटेल्सखौ क्लियारै नुनो मोननाय जानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना 1 MB सिम खालामब्लानो जाबाय बेनिफ्राय एसे खमब्लाबो जेबो नङा ओमफ्राय नोंथांमोना इमेल ID थानांगोन आरोना खुलिनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बारखौथ' होखानांगोन बेनि गेजेरजोंसो जोङो अनलाइन प्रसेसखौ मावनो हानाय जागोन दानिया जोङो एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो बेखौ जोङो गाहायाव फारियै जोङो नायनोसै नोंथाङा नोंथांनि क्वालिफिकेसन मार्कशीटखौ होनो नांगोन बेनिफ्राय नोंथांनि एज प्रुफ खालामनाय नोंथाङा नोंथांनि मोनसे डकुमेन्ट्स होनो नांगोन जेरैहाय HSLC नि मार्कशीट बेफोरनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोनहा कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांगोन दानिया जोङो गाहायाव नायबावनोसै पासपर्ट जोङो फट' आपल'ड खालामनांगोन नालाय बेवहाय जोङो बेनि फाइल साइजआ बेवहाय होखानाय दङ मेनसन खालामदों जे नोंथाङा जाहाथे रिजेक्ट जाया बेनि थाखायनो बेवहाय जा मेनसन खालामदों बेखौ नोंथांमोना फालिनानै एप्लाइ खालामनो नांगोन बेयो पासपर्ट साइजआ जाहैबाय 20 KB निफ्राय 100 KB सिम जोङो बेखौ बानायनो हागोन बेनिफ्राय सिगनेचारआ जाहैबाय बेवहाय 10 KB निफ्राय 50 KB नि गेजेराव जानो नांगोन बिनि देरसिन जानो मोननाय नङा दानिया जोङो 6 नाम्बाराव दङ आदार कन्डिसन बेहाय जायफोरनाखि नोंथांमोनहा अलरेडि सार्भिस हल्डार जायफोरनाखि सार्भिसाव दङ एबा खामानि मावगासिनो साख्रि मावगासिनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो गोसो जादोंब्ला NOC नि गेजेरजों एबा NOC नोंथांमोना लानानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन दानिया जोङो 7 नाम्बाराव मिथिनानै लानोसै बिनि इन्टारभिउ एबा एग्जाम माबादि जानानै थांगोन फार्स्ट टाइम जोङो रिटेन होनो नांगोन रिटेननि उनाव जोङो इन्टारभिउ एबा भाइभा बेयो 15 मार्क्सनि जागोन आरोना ओमफ्राय टटेल जोङो लिरनो मोननाय माखासे रिटेनआ जाहैबाय अबजेक्टिभ टाइपनि जागोन बेनिफ्राय जोङो 85 नि जोङो लिरनो नांगोन आरोना बेवहाय जोङो मोनथिनानै मोनगोन टटेल बियो 100 मार्कनि जागोन
100 एबा 100 मार्कनि बेनिफ्राय 15 जाहैबाय अरेल एबा भाइभा जायनाखि नोंथांमोना रिटेन टेस्टनि गेजेरजों सिलेक्शनाव फैयो एबा शर्ट लिस्टआव फैयो अब्ला नोंथांमोना 15 मार्क्सनि भाइभा होनो नांगोन। दानिया जोङो 85 मार्क्सनि बे जाहैबाय रिटेननि जाहैखाबाय नालाय दानिया जोङो साबजेक्टखौ नायसै जोङो रिटेनाव मा साबजेक्टनिफ्राय जोङो प्रिपारेसन खालामनांगोन एबा जोङो लिरनो नांगोन। जेनेरेल नलेज दङ फार्स्टआवनो जोङो जेनेरेल इंलिश थाहैबाय जेनेरेल इंलिश थाबाय सेकेन्डआव जेनेरेल नलेज थाबाय बेनिफ्राय जोङो थार्डआव लजिकल रिजनिं बेनिफ्राय एरिथमेटिकआथ' बे मेथ्स जाबाय आरो गासै मोनब्रै साबजेक्टनिफ्राय जोङो बे एग्जामखौ होनो नांगोन आरो एबा साक्सेस जानो नांगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनबाय जे बेनि माखासे गोदान एडभार्समेन्ट एबा भेकेन्सिस आरो क्राइटेरिया लोगोसे जोङो माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै मिथिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।